गफुर हालामनि सिङाव थानाय 6 नं सान्तिपुर गामिनि जुगेश्वर गयारिनि आंगो फिसाज्ला कमलास गयारि बिथाङा बर' बिजोंजों फरायनाय 465 नम्बर लानानै नीट आनजादखौ उथ्रिसार जानो हायो। नंगौ, थारैनो बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। 6 नं सान्तिपुर गामिनि जुगेश्वर गयारिनि आंगो फिसाज्ला कमलास गयारिया नीट आनजादखौ बर' बिजोङाव फरायनानै उथ्रिसार जानो हायो। कचिं गैयालासे गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों कमलास गयारिया नीट आनजादखौ उथ्रिसार जानो हायो। बिथांनि सिमाङा गिदिर, नाथाय नखरनि दिथागिरिनि बुंनाय बादिब्ला दासिमबो नखराव फोरोंथाय होनो रांनि जगार गैया। कमलास बिथाङा फोरमायनाय बादिब्ला MBBS फरायनानै सासे मोजां स्पेसियलिस्ट डक्टर जानो होनना खौरां बिजोङाव बुंथियो। बिथां फरायनाय समाव जेब्लाबो फ्रि सम मोनब्लानो फरायोमोन होनना बुंथियो आरो गावनि फरायनाय बिथिङाव नखरनि बिमा-बिफा आरो फोरोंगिरि लोगोसे गामिनि सुबुंफोरा मदद होदों होननाबो बुंथियो। लोगोसे गामिनि दिथागिरि बिथांमोनहाबो गोजोननायखौ फोरमायदों खौरां बिजोङाव। लोगोसे फरायनाय बेलायाव नखरा गैयैलाय सरकारा फरायनाय बेलायाव अनसुंथाइ होयोब्ला एबा मदद होयोब्ला गोजोनगौमोन होनना बुंथियो नखरनि दिथागिरिया। आंनि गथ'नि सायाव आं बेखौनो बुंनो सानदों जे माने दा बियो नीट होनानै पास जाबाय। आं बिमा बिफा जानानै जों बहुद खुसि। मानो होनोब्ला बियो जोंनि नैबे एरियाखौनो माने मोजाङै मोजां माने मुंदांखा फेमास खालामदों। लोगोसे आख' जोंनि जिथुनिखि माबा गफुर गावनि जिथुनिखि फरायनाय नैबे फरायसालिखौबो बहुद फेमास खालामदों। बेनि थाखायनो आङो बहुद दिनै बहुद खुसि। बेखिनियानो आरो। दा बिथांखौ फरायनो थाखाय गोबां जेनेबा रां खरसाफोरा जेनेबा दाथ' MBBS फरायनो नागिरदों नङा होमबा? औ। बेयाव माबायदि जाना दं दा रांखावरिनि सायाव? दाथ' रांखावरिनि बेलायावथ' बुंनो थाङोब्ला आंहाथ' बहुद खमानो माने बहुद खमानो होनजायो आरो जेबोआनो गैखाया। दाथ' आं बिनि सायाव मा बुंबावनो। इयुनाव फरायनो थाखाय बिथांनो गोबां रांखावरि नांगौ जागोन। बे रांखावरिखौथ' नांगौ जायो। बेबायदि इसेबां जगार दंना गैया दा? दाथ' बेबायदि जगारानो गैखाया। गैया। माबा नखरनि अबस्थाया माबायदि? नखरनि अबस्थायाथ' आंना बहुद माने डेमेजखा माने। अब्लाबो बेनि गेजेराव फोरोंनाय जादों। अब्लाबो आङो जेनेबा गावनि माबाया गैयाब्लाबो जेने थेनेब्लाबो आङो बेखौ गथ'खौ फोरोंगासिनो दङ आरो इयुनसिमहालागै आं फोरोंलांगोन जेने थेनेब्लाबो हाजिरा मावनानै। BTC सरखारनिफ्राय आं बेखौनो खावलायहरनो सानदों, जुदि जोंना हाग्रामा सारा जुदि अनोब्ला बे आंनि जिथुनि गथ'नि फरायनायाव जाहाथे एसेब्लाबो मदद हरगोन आं बेखौ आसा खालामहरदो आरो। नोंथांनि फरायनायाव माबायदि नोंथाङा गाइड होदोंमोन? आंनि गथ'नि फरायहोनायावथ' आङो बेखौ बहुद मोजाङै माने फोरोंदोंमोन। जेरैहाय बियो जेब्लानोखि फरायबाय थायो अब्ला बेखौ आं एसेब्लाबो माने स्रोदै थांनानै नायखुमा हैयो। बेबायदिमोन बे फरायदोंना फरायाखै नैबेफोरबायदि आं नायोमोन। आरो जुदि बियो मबाइलफोर नायदोंब्लाबो बे मबाइलाव बियो मा नायदों आं नैबेखौबो एसे माबा खालामहैयोमोन आरो नोजोर। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि कमलास गयारि आरो आंनि बाबानि मुङा मुस्रि जुगेश्वर गयारि आरो आंनि आइनि मुङा मुस्रिमा सम्बारि गयारि आरो आंनि गामिनि मुङा 6 नं सान्तिपुर। मेट्रिकआव आङो बर' मिडियामजों फरायनानै बेयाव आङो 94% मोनदोंमोन मेट्रिकआव। बिनि उनावहाय हाई सेकेन्डारियावहाय आङो साइन्स स्ट्रिमनिफ्राय बेवहाय 95% मोनदों आरो। नीटनि सिगाङावहाय आङो JEE मेन्सखौ होदोंमोन जानुवारियावहाय। बेवहाय आं 90% मोनदोंमोन। ओमफ्राय बेनि उनावहाय बिनि सेकेन्ड एटेम्प्ट जायो आरो एप्रिलाव जादोंमोन JEE मेन्सनि सेकेन्ड एटेम्प्ट। बेवहाय आङो 94% मोनदोंमोन। नीट पास जानानै MBBS पास खालामगोन। ओमफ्राय बेनि उनाव डक्टर सासे स्पेसियलिस्ट जानायनि सिमां दं। गिबियावथ' आंनि बिमा-बिफा, ओमफ्रायो बेनि उनाव आंनि गासै फोरोंगिरिफोर, आंनि गासै लोगोफोर आरो जोंनि जेसेबां गामिनि माखासे सुबुंफोर जायफोर आंखौ अरायबो माने मटिभेट खालामदों, थुलुंगा होदों, बिसोर गासैनिबो बिहोमा दं होनना आं सानो आरो। समाय होनाया खोब 7 बा 8 घन्टा बेफोरबायदि जायोमोन आरोना। माने
आं बिदि जेनेबा फिक्स खालामनानै फरायाखै आरो जेनेबा आं जेब्लानो टाइम मोनो अब्लानो नायो सानावबो नायो हरावबो नायो जेब्लानो टाइम मोनो बेयाव आं माने गावखौनो 100% होनो नाजायो आरो खालामो मेथाइबो खनो मालाबा ओमफ्रायो गेलेयोबो आरो हस्टेलाव थादोंना बे सारमोननियाव बेवहाय जों बिराद बिदिनो गेलेयोबोमोन गासिबो खालामोमोन आरो खालि फरायनायल' नङा जोङो हिसाबै जोंहा जोंनि गामिया 2 नं सान्तिपुर गामि बिदिनो मोनसे जोंहा गुदि फरायसालि दङ हिसाबै दिनै बे गुदि फरायसालिनिफ्रायनो जोंनिनो बे गामिनो फिसा नैबे बिथां जगेश्वर गयारिनि फिसाला बिथाङा जेरैबायदि जोंनि बे गामिनि थरसे अलंबारा हाथरखि जानो हाबाय जोंहा ओनसोल हिसाबै बा जों गामियारि हिसाबै गोबां रोजा रोजा गोजोननाय दङ जायखौनाखि दिनै बे ओनसोला बा गोबां फरायसाफोरनि गेजेरावबाबो हास्थायबाबो बे स्टेपखौ बा बे पजिसनखौ मोननो हायाखै बेनि गेजेराव जों गामियाव दिनै बे न'खरनि बिमा बिफानि नाजानायजों आरो गावनि नारा नाथा नाजानायजों जाहाथे थांखिखौ लानानै दिनै होसोनानै बेखिनि स्टेपसिम मोनहैबाय बेनि सायाव बिथांखौबो जोङो बे न'खरखौ जों रोजा रोजा साबायखर बावदों लोगोसेयैनो जोंहा गोबां गोजोननाय दङ आरो बयबो नाजाथों बेबादिनो बा साफा जों गासैबो ओनसोला बेबादि नाजानो हानाय जाथों बा नाजानांगौ आरो जोंनिफ्राय बिदि नाजानायाव बा मिथिनायाव बा दिनै रिजाल्टआ क्लियार जानायाव जोंहा गोबां रोजा रोजा गोजोननाय दं जों गामिनिफ्राय दिनैनि बे नोंथांमोननि चेनेलजों जों बेखौबो खावलायदों जाहाथे बेबादि नाजायोब्ला बिनि फिथाइखौ मोनो होननानै जों दिनै मिथिनो मोनबाय जों गामिया आरो बांसिन दिनै फोथायनाय फैबाय बा जोङो बे स्टेपखौ मोजाङैनो बेबादि नाजायोब्ला मोनफुंनो हायो होननानै जोङो फोथायनाय जायो। बिथाङा बबे मिडियामनिफ्राय फैनायमोन? मिडियामाथ' जोंनाव दिनै जोंनि फरायसालिया जोंनि गामियावनो दंखायो गुदि फरायसालि बियो 1979आव गायसनजानाय बेयाव बर' मिडियाम बिनिनो सरकारि गुदि फरायसालि 2 नं सान्तिपुर गुदि फरायसालि बिनिफ्रायनो बियो क्लास 1निफ्राय फरायनानै दिनै गुदि फरायसालिखौ पास जाखांनायनि उनाव गहपुर हाइ स्कुलाव फरायहैबाय दिनैनि दिनावथ' गहपुर हायार सेकेन्डारि स्कुल जाहैबाय बेयाव फरायनानै बिथाङा जेरैबायदि गावनि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हानायाव अल आसाम टप बिथाङा बे समावबो मोनदों हायार सेकेन्डारियावबो मोनदों आरो दिनै फैनानै आरोबाव फिन खनसेबाव निट जायखौनाखि डाक्टारनि बेयाव दिनै फरायनानै बे आरोबाव जाफुंसार जानो हाबावदों मथथे बियो जोंनि गावनिनो लांगोनायाव बा सिलायावनो थानाय गुदि फरायसालि बर' मिडियाम बेनिफ्राय बे उथ्रिसार जानो हादों आरो